เ
so much Hagramari Mondolini Thake आरो जोंहा सासे हामबाय होनदों हाग्रामारि मण्डलिखौ बिथांमोनाबो जोंनि गिर्जायाव बेलगुरि काथलिक हावरिया मण्डलिखौ फैनानै बहुद हेफाजाब होफैदों जेरै आं बुंनाय सोरनापारानि हेफाजाब होनाय बिदिनो हाग्रामारि काथलिक चार्चआबो जोंखौ फैनानै रां माइरं दै गासैयाव जोंखौ हेल्प खालामदों बिथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों अन्नानै गासैबो आखाइ खबगोन दा जोंहा जोंनि आम्बागाव पारिसनि आन्दाराव थानाय गासै पालक आरो जोंनि गेजेराव सफैनो थानाय जोंनिया मिस्टार आलफ्रेड दैमारि सेक्रेटारि पारिस आम्बागाव बिथांखौबो आङो स्टेजआव फैनानै दसे सम नुजाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो जोंनि आम्बागाव पारिसनि आन्दाराव थानाय गासैबो पालक आं नामखौ सासे आङो बुंलांगोन बिथांमोना स्टेजआव गासैबो फैगोन प्रवेश दैमारि बिथाङा हेड कैटेकिस्ट आरो जन किस्कु बगापुरी बिथाङाबो हेड कैटेकिस्ट Paris Secretary Marcel Mardi Somdropur